जिगुनं सिडली चिरां विधानसभा बियाबाव एनडिएनि बाइक रैली। जिगुनं सिडली चिरां विधानसभा बियाबाव एनडिएनि गेदेरथार बाइक रैली खुंनाय जायो। बे बाइक रैलिया काजलगाव बाजारनिफ्राय जागायनानै साथिपुर खयला मयला आइफवाली सान्तिपुर रुनिकाटा जानानै बांगालदबायाव जोबहैगोन। सेनं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ गोबां भट देरहाहोनांगौनि थाखाय बिजेपि, इउपिपिएल आरो इजिपिनि दैदेनगिरिफ्रा बे बाइक रैलीखौ खुंनाय जादों। बे बाइक रैलीखौ बेखेवनानै होयो राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। जोंनि सिडली चिरां समस्ति एमएलए समस्तिनि गेजेरावहाय जोङो मोनसे एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ मदद होनानै मोनसे गोख्रों बाइक रैली खालामनाय जादों आरो बे बाइक रैलीया जोंनि नैबे काजलगावनि हाथाइनिफ्राय जागायनानै जोङो खैला मैला जानानै साथिपुर जानानै रुनिकाटा जानानै बासुगाव जानानै बांगालदबायाव जोबफैगोन। सानसेनि हाबाफारि आरो बेवहाय जों मोनथाम हानजाया ज' लोगो नांनानै खालामनाय जादों। इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि गासै 800निफ्राय 1000सो बाइकआ बेवहाय सालायनाय जादों। खोब मोजां मोनसे परिबेस रायजो राजाफोरखौ मोनसे सावगारि जोङो नुबाय जे फैगौ बिसायख'थियाव जोंनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया दि क'क्राझार लकसभा समायाव देरहाथारबाय बे बाथ्राया दिनै सावगारिया क्लियार जादों आरो बयबो रायजो राजाफोरनि खुगायाव बे बाथ्राया फैबाय जे एनडिएनि बिजाथि, इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारीया देरहासिगोन। बिथांखौ जोंहा देरहाहोनांगौ। बिटिसिआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे सान्थि आरो जौगानायनि हाबाफारि जागासिनो दङ, आसामाव जेरै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामाव जेरै मोनसे सान्थि आरो जौगानायनि हाबाफारि जागासिनो दङ, भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जेरैबायदि भारतआ मोनसे जौगानाय लामायाव थांगासिनो दङ। थ' गतिके रायजोफ्रा बयबो लुबैदों जे भारतनि थामथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रिखौ जोंनि नरेन्द्र मदिखौ नांगौ, आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नांगौ, जोंनि बिटिसिआव प्रमद बर'खौ नांगौ। थ' गतिके बे गासै बे मोनथाम इन्जिना बिटिसिआव मावगासिनो दङ। बे गासै थासारिखौ बयबो हास्थायनायलाय जों एबार स्पष्ट बुंनो हायो एबार जोंनि जयन्त बसुमतारीया बिथाङा देरहागोन। माबायदि जागोन? सिडली समस्तियाव गासै 2 लाखसोनि एसे बारा दङ। बेनि गेजेरावहाय जोङो मिजिंथिदों 1,30,000 बा 40,000नि गेजेराव जोङो भटखौ मोनगोन आरो पिक्सारा बिराद मोजां। रायजो राजाफोरा बयबो लुबैनानै दंखायो सिडली समस्तियाव। आरो सिडली समस्तिया जाबाय मा एमएलए जाय बिथाङा एमएलएखा बिथाङा दिनै एमपिनि बिजाथि जयन्त बसुमतारीया बे समस्तिनि एमएलए। गतिके बिथाङा हाइस्ट भट लानानै जोंनि जे 9टा जे मोनसे एमएलए समस्ति दं क'क्राझार लकसभायाव बेनि गेजेराव सिडलीयावनो बांसिन भट लानानै बिथाङा देरहासार जागोन।